Hi लोगोफोर, गुड मर्निं बयखौबो। आङो नै दिनै फुङावनो उथिबाय, दुगैबाय, लोबबाय, जि सुनांगौखौ सुबाय, माबा माबि मावनांगौखौ मावबाय। ओमफ्राय दा आङो जैग' होनायदो आरोना। जैग' होलायनोसै। जैग' होनो थाखाय मा लाखो? गम, नालेंखर, चन्दन बिफां, ओमफ्राय उनाव काटा सिनि ना मा होनो बेखौ? ओमफ्राय गिहि, सान्थि दै। ओम बरदे देवी प्रकृति ब्रह्मणि स्वाहा ओम सर्वस्वर ब्रह्मणि स्वाहा ओम पूर्णपर ब्रह्म ज्योति स्वरूपाय स्वाहा जैग'नि खामानिया जोब्बाय जायफोर जैग' होयो इसोर मिथियो आरोना। ओमफ्राय नैखौ सुगुन्दै होनो आरोना। बेयाव बुहुद बुस्थु थायो, धुप धुनानिफ्राय लानानै, मिथाइनिफ्राय लानानै, मिथाइ गुरुनिफ्राय लानानै बेफोरबायदि बुहुद बुस्थु थायो। मोदोमफ्रु मोदोमनायाव होयो आरो लास्टाव, जेरै धुना सावो बेफोरबायदिबो जोबसिगोन आरो। ओमफ्राय आरो आंना जैग'आ ओमफ्राय नै इ उखुन्दैया ओरैबायदि मोदोमफ्रु गोथाव मोदोमो, आं इखौ बेसेबा मोजां मोनो आरोना। माने आं मिथियैफोरनि थाखाय खोन्थादो दे, मिथिनायाथ' मिथिखाबायानो जैग'आ माबायदि, मिथियैफोरनि थाखाय खोन्थादो आङो। जोब्बाय आरो लोगोफोर ना, गोलोमबायनानै खानायखौ खाखांना लाबाय आङो। ओमफ्राय दाना संनाय खावनायनि खामानि मावनोसै आरो लोगोफोर, नोंथांमोनजोंबो शेयार खालामनोसै। स' नायलांबाय थादो लोगोफोर, मोजां मोनोबा। गन्थङा मैदेरनिसो आंना हासबेन्ड, आंनि गन्थंखौ मैदेरनि होनो नोंखागोबो ना नै, मैदेरनि गन्थं बायदि। माथो खालामनो ना, र' देनां आंबो गन्थंखौ सोलायनो हायोबा गन्थंखौ मालायनिखौ लाना फैगोन आं। सोरनाबा मोजां गन्थं थायोना, बिजौ नारेंसु गन्थं ना मा होनो, बेनिखाय एकदमबारे ओरै हास'नानै लाना फैना आंनियाव ओरै सिथाबना लागोन। सिंगि ना, ना एफ्लेनाय, ना बाथोन, गोथावआनो लाजायालै। सिंगि ना दंबालाय सानफ्रोमबो सिंगि ना जाबाय थानोसै नामा? जोंनाव दा बर्थमान प्रेसार सेसार गैया नालाय जानो हाथ'यो आरो। सिंगिनायाव अयथासार गोथाव, फोराननायाव मेजेम मेजेम मोनजालायो। नाखौ जिहेतु आं होखाबाय, जिहेतु आं ना दखानि, ना बेपारि, ओंखायनो आं खोन्थाखाबाय नै, नाखौ जोलदोबदोब नुनानै रानाखै साननो हागौ, खिन्थु नाया ओरैबायदि मेजेम नै, फोरानबाय थानोबो हाया। जेसेबांनो फोरानो एसेबांनो थाव ओंखारो नै लोगोफोर, नै मार थाव ओंखारो आरोना। बेनिखायनो फ्रोम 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 जाया। बेलेग नाबाथाय माने थाव गैयि नाबाथाय फ्रोम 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 जागौमोन आरोना। ओमफ्राय दायो बिराद थाव गोनां नाना, ओंखायनो नै आं सेरना देखायनि नै, थाव गोनां नाना ओंखायनो फ्रोम फ्रोम राना आरोना लोगोफोर। आंनाव बुहुद आगैमोना बायबाय आरोना। ओमफ्राय थेंक इउ स' माच जायफोर आगैमोना बायगासिनो दङ दिनैसिमहालागै, गोसो गोरबोनिफ्राय बिराद गोजोननाय थाबाय आरोना। बेसेबा मोजां, सोरनोबा नांगौबाथाय आंखौ मा होनो कन्टेक्ट खालामनो हागोन। ओमफ्राय उनाव आरो मेसेजबो खालामनो हागोन आरोना, फेसबुकआव मेसेन्जारफोराव हरनो हागोन। मेसेन्जाराबो आंना फेसबुकनिया संगितास डायरियानो नालाय, नांगौबाथाय हरनो हागोन आरो नै। बेसेबा मोजां नाया, गोथाव जानोबो, जाय जादावो मिथिखायो आरो अयथासार गोथाव। लोगोफोर नै दा मोनानिया इ जाबाय बोरमा बेदर, बै जाबाय बयलार आरोना। बोरमा बेदर जायैया बयलार जागोन, ओंखायनो मोननै लाना फैबाय आङो। बयलारबो लाबोबाय, बोरमा बेदरबो लाबाय। उपाय गैया, जाखानांगोन नालाय जानायखौ, खस्थ' मस्थ'बाबो जानायखिनिखौ जाथारनांगौ मोजाङै। नुबाय नै लोगोफोर, माथा गरम ना गरम, दासो नायसनदों आङो। न'पालिसखौ गासैयावबो लगायदों, ओमफ्राय नै मोनसेयाव लगायाखैब्रा। आसरित, माबा मोनसे नङा माबा मोनसे टेनसनाव जुदि थायोबा, माबा मोनसे नङा माबा मोनसे बावगारो होननाया नै नंमारगौ दे, आं दिनै मानिबाय। पुलिस बायदि नेगासिनो दं नै, इमान
फोरोंनोथ' रोंखाया आंबो मुर्खसो नालाय ओंखायनो ओरैनो जनानैनो गन गंसे लाना नेगासिनो आं बिसोर फरायनायखौ दे आं फोरोंनोबो रोंखाया माबा दं इफोरावबा सिनायाबो आखरफोरखौबो गामियाव थांदोंमोन आङो ओमफ्राय नै थाइसुम थाइबें मोनबोदो न'नि लकेल थाइबें गामियाव थांबाबो फ्रियाव मोनबोयो नालाय ओंखायनो गामियाव थांनायखौ बावनो हायाहाय आङो ओमफ्राय आखिजा नै फलाबो फ्रिनि मोनबोदो फलखौबो लकेलनिबो जानोसै दा हरनायनो मोनाबिलिनि मैगं सायलायनोसै आंहा नै गामिनि मा होनो बिजावजालिफोर हरनाय गामियाव थांबा मैगं मोनबोयो नालाय लाब जायोहाय ओंखायनो आं गामिबो गिदिं थाङो गामि गिदिं फैबा मैगं गिदिं मोनबोफायो न'खरनै हरबाय आरोना थाइबें ओमफ्राय उनाव मा होनो बेखौ भल सायगासिनो आं भलखौ भाजा जानोसै बोरमा बेदर भाजा एवनोसै बयलार भाजा एवनोसै गोथावनो जानोसै आरो मोनानिखौ दिनै भलखौ ओरैबायदि खस्थ' भल लेमनायाव नोंसोर मोनोना मोनाथाय खस्थ' आं मिथिया बिराद खस्थ' मोनो आङो माने बिगुरखौ गोबा गारनो गोनां जायोना ओंखायनो बोरमा आलु भल बयलार एफा बुरजा ओंख्रि खैथा संनांगौ जानोसै सासेनाथ' हेन्डराइटिंआ देन्जार डक्टर जागोन ना जोंना ओंखायनो डक्टरनि बायदि सिखायखाबाय आथिङा बुंना दङ इनो बेस्रा मा जाना बुखोथाय आथिङा फरायनायाव जबाय थानायना आथिंसो बुजाबाय गिगासिनो दा आथिङा मा जाया होननानै एख' जाया नों जबाय थादोंना दहायनिफ्राय ओंखायनो इदि बुंदो आरो जुदि गाबोन फुङाव सेमाबाथाय माबायाव लाना थांगोन आं नोंखौ शिलंआव फाहामनो फाहामनानै ना बानानै सासेयाथ' मालाय उन्दुनायानो उन्दुनाय हे भगबान सोरनि टेबुला इदि थायो दिसुं फरायग्रा टेबुला इदि जायो नुवाखै नै दादानिखौ माबायदि साफा हेल' गाइस आं दा थोरसि लथा सुखांनानै उन्दुनाय अबस्थायाव दङ गाइसमोन ओमफ्राय आं माने उन्दुनोसै दा स' आं भिडिअखौ फोजोबनोसै टाइमाबो जाबाय दिनै आयु 11:30 मानि जाबाय उपाय गैया दिनै खानसि खुरै सुनायावनो मानायावनो 11:30 मानि जाबाय ओमफ्राय उनाव दसे डिउटि मावबाय गथ'फोरनि जानायनि लोंनायनि बेफोरनोसै आरो ब्लगा स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ सो माच लोगोफोर दे बाय बाय